Sir, 2021 आव टिचार होनना बुंबा गोबां जेंना दङ। जोङो 99नि टिचारफोरनि एपइन्टमेन्टखौ होबाय। दायो टेटनि होनो थांगासिनो दङ आरो गोदानै टेट जाबावगोन आरो गोबाङानो टेट पास जानानै दङ। बिथांमोनखौबो बोरैहाय एपइन्टमेन्ट होनो हायो, खारन जोंनियाव जिखिनि भेकेन्ट पस्ट दङ जों बेखौसो होनो हायो। दा बेनिखायनो जिखिनि थालांदों गासैखौबो जोङो पर्यायक्रमे फेज बाय फेज होलांनायनि थाखाय बिथांखि लानाय जादों। 10% आगोलाव हमदोंमोन, बेबायदिनो जागोन। दायो पार्सेन्टेजनि बाथ्रा गैया। फार्स्ट बिटिसि एबा 6 सिडुल एरियायाव टेट खुंनायनि थाखाय थिग खालामनाय जादों। मार्क स्करिंनि सायाव बियो सोनारगोन। सोरनोबा आबाद खालामनो गोसो जानाय सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां जानो हागौ। नोंथांमोनहा बे हाखौ बायोब्ला लोगोसे मोनफागोन लाबार बिफां, गय बिफां आरो मुगा बिफां। बेजों लोगोसे गुबुन आबाद मावनो थाखाय लांदां हा मोननो हागोन। जायगायानो जादों चिरां जिल्ला रुनिकाटा आस्राबारि गामिनि साखाथि। हाखौ लानो गोसो जानाय सुबुंफोरा बायनोब्ला 8638183329 जानबुं नम्बराव सुलाद लानो हागोन। आरोबाव बुंफिनबावदों, सोरनोबा आबाद खालामनो गोसो जानाय सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां जानो हागौ। नोंथांमोनहा बे हाखौ बायोब्ला लोगोसे मोनफागोन लाबार बिफां, गय बिफां आरो मुगा बिफां। बेजों लोगोसे गुबुन आबाद मावनो थाखाय लांदां हा मोननो हागोन। जायगायानो जादों चिरां जिल्ला रुनिकाटा आस्राबारि गामिनि साखाथि। हाखौ लानो गोसो जानाय सुबुंफोरा बायनोब्ला 8638183329 जानबुं नम्बराव सुलाद लानो हागोन।